नरवे हादोरा जोंनि बुहुमनि ओरैबायसा मोनसे जायगा जाय जायगायाव 20 एप्रिलनिफ्राय 22 आगस्टहालागै सान हाबा आरो होननानै खोनादों। आमेरिकानि रबार्ट मेडल' बिथाङा 1918आव जोनोम जानानै 1940आव रुंसारि जादोंमोन। बिथांखौ माने बयनिख्रुइबो बुहुमाव जौसिन मानसि होननानै सिनायथि होनाय जादों आरो बिथांनि हाइटआ जाहैबाय 8 फिट आरो 11 इंचेस। आरो बेजों लोगोसे दासान्दि थांनानै थानाय बयनिख्रुइबो जौसिन मानसियानो जाहैबाय सुल्तान कसेन, बिथाङा टार्की हादोरनि आरो बिथांनि हाइटआ जाहैबाय 8 फिट 2.8 इंचेस। नोंथाङा मिथिगौ नामा जों जे सार्च इन्जिन गुगोलखौ बाहायो, बे सार्च इन्जिननि गुगोलनि अरिजिनेल नामानो जाहैबाय बेकराप। जों अक्ट'पासखौ माखासे मानसिफोरा मेगनजों नुदोंबो जानो हागौ आरो माखासे मानसिफोरा मेगनजों नुवाखै बा जोङो फट'फोराव भिडिअफोराव नुदों नङा होमबा। दा खोनानाय मथेबा अक्ट'पासआ मोनथाम बिखा दं होननानै मिथिजायो। बुहुमनि गेजेरावनो रुजुलायोबा जोंनि इन्डियायाव बयनिख्रुइबो बांसिन भेजिटेरियान एबा ना बेदर जायै मानसिफोर दं होननानै खोनानो मोनो। जोंनि कुम्भ मेलाया ओरैबायदि गेदेर मेला जायो जायखौ माने स्पेसनिफ्राय गोजौनिफ्राय माने नुहुरो। बुहुमनि स्पाइसेस एबा जोङो बुंनो हायो मस्ला जातीय बेसादफोरा माने 70% इन्डियानिफ्रायनो मोननो हायो। जोंनि इन्डियानि केरेला स्टेटआ बयनिख्रुइबो माने स्पाइसेस एबा मस्ला दिहुननायाव नम्बर 1। आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोबा पेजखौ लाइक खालाम आरो भिडिअसखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालाम।